हाय लोगोफोर माबोरै खबर नोंथांमोनहा मोजां ना नोंथांमोनहा खबर मोजांब्ला कमेन्टआव मोजां होनना खोन्था आंहा बर्थमान मोजाङानो खबरा बाखि खालि मानसिनि देहाल' बारा थिग नङा माने गुजुनायजों गगाजों दाबो हामनोनो रोंला आंनिया मा जाखोथाय ओमफ्राय जायखिजादोला दिनै जोंहा संगोन अनला खारै माने अनला मा होनगासिनो आङो लोगोफोर जोंहा संगोन दिनै मुदुफुल बिलाइनि अनला माबायदि बांसिनानो मिथिखायो जानांगौ सोरबा बांसिनानो मिथिया इदिबो आं सानो खारन आं सिगां गलाघाटआव न'आव थानायाव सानसेबो मोनजाफेराखैबो खोनाफेराखैबो ओंखायनो जोंहानि न'नि आइमोन मादैमोन आनैमोन बाजैमोन भिडिअखौ नायदोंबा मोजाङै नायलांबाय थादे जोंहा मुदुफुल बिलाइखौ माबायदि अनला संना जागोन दा नोंसोरबो सोलोंनानै जा बिराद गोथाव मोनो आं सिगां खनसे जाखांबाय माने ओंखायनो गोथाव मोनो होननानै खोन्थानो रोंदों जाहाया बांसिन गोथाव मोनगोन एसे गोखाफोरखौ बिराद गोथाव मोनो नायो ओंखायनोथ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो आरो अनला मामोनलाय नायलांबाय थादो जायखिजाया नोंथांमोननि उनावहाय आरो खोन्थालांबाय थानोसै इयो माबा गेलेग्रा कुम्फु गेलेग्रा जोंना गैया बेखायलाय एसे केरेटिखौ देखायनाय हुहा होनलायनाय मोननैसो स्टाइल देखायग्रा आगै दे गेलेग्रा नुखायो मानसिखौनो दे ओमफ्राय नै जोंहा मैयानिनो ना मावा फोरानना दोननाय एसे दंमोन बेखौ जोङो दा अनलायाव होनो थाखाय मोजाङै एसे एवना लाग्रोनोसै दै होग्रोनो ना बिलाइखौ होग्रोनो बिलाइखौ सासेया नमखिजों माबा माबि ओमफ्राय माने आंबो रोंजोबा माने आं मुदुफुल बिलाइनि अनलाखौ संनो मोनफेराखै नालाय ओंखायनो आगैमोननाव एसे सोंना लानानै आं संदो आरोना ओमफ्राय बे सारायावनो ना गोरान एवनाय थावानो एसे दंमोन इयावनो होना होखाबाय ओमफ्राय खारैखौबो होफाखाबाय माने खारैजों दसे इखौ फोमोनग्रोगोन बिलाइया गुरै जानायसिम आरो बिलाइया गुरै जाबाथाय दै होसिगोन गावनि जखानि बेसे नांगौ कुम्फु गेलेग्रा ओरै आरो आइया भाजा बानायनो थाखाय हागासिनो गाजर फान्थाव कबि आरि ओमफ्राय ओरै जोंखौ देयाखै दा ग्रिन्डारावसो होनोसै जाबाय माथो दै होनोसै जागोन दे जायो मायाबा जादों आइया धिकियाव देनो होदो बेहा मेसिनाव देनो सबबो एसे माखो बेखौबो लाबाय थानांगौ जाबाय होनदां मासिखौनो हामगोन एसेबो होमबा बानलुजों माजों जि गोथाव मोदोमखादो मा लिरदो नोंथाङा इयाव आंनि बाथ्रालाय मा बुंबावनो सेन्सो सामदुब्रा माखो इ दा बुखिबाय थादों आं सोंदोलै मा सोंदो सोङाखै दखन काखौ समायखायो ग्लेमार गारिया mas घुरिखौ एसिना होनदोंमोन आं नागिरदोंमोन घुरिखौ गाननो你看你都我打我点了一个，是来吧，那种可能吧，자你都要好好在一起，咋的？你也拿呗，这是不是？
होजोबलिया माने हो नै एसे दंबावो होमबा होलायखो ना होजोबदोलै एमान गथ' जागोन दायो लोलो दोलो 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 जागोन बे लोदो लोदो जाना थागोन माखासे जादों अनखौ होखांनानै दानाबा मा जाखो लोगोफोर मिथिगौ ना गोरानखौ होनांगौ होबा बावगारना थाबाय साथामबो ओमफ्राय उनाव आइयासो थाबनो गोसोखांनानै ना गोरानखौ होना होबाय दे ओरैबायदि बावगारखादो जारलाखा भाजा खोन्था मा मा भाजा दं बेंमा गाजर बान्दाकबि ओमफ्राय फ्राय भाजा ना बाथोन औ ना बाथोन बक्सार गेलेग्राया ओंखाम जादों गोथाव जादोंबा गासिबो दांनाय आइ एसे आगै एसे बेबो एसे देखायनाङा होनदों दे ओंखाम थालिखौल' देखायगोन नोंखौ देखाया मोखांखौ नोंनि दे मोदोमखौ देखायाखै मानसिखौल' देखायदो इसे नांगौ आं संथाराखै नांगौना नानिखौ आइया फोरोंनाय आइयाबो संनाय बेबो संनाय नांगौना नाङा नै आदाया माइलो बेवय दानि Allah खालामथायो नुबाय बुबायनि थाखाय दा मालाय माखो खानाय थाब जाबाय आं दै नुदों फिसा बुजोयो सोरो गाबना लाखायो उनाव हेरायखिया खानाया गोलाव नालाय नोंसिना गुसुं नालाय इनो आरो गाबना लाखायो खानायाव माबा बुङाबो खानायाव जाय गोखा मोजां मोनो ना बेनि थाखाय पुरा गोथाव खारो ओंख्रिया आंबो आं बुंथ'वाथ' नाया बिक्रियाव खर'यैनो जायो जाय गोफा जानो मोजां मोनो ना संना जा बेसेबा गोथाव जोंहाथ' न'आव संना जायाना भिडिअ नायदोंबा संना जा मादैमोन आइमोन दाना सानजौफुनि बेरायहैनो ओंखारलायबाय आइजों सासेया सेल्फि कुइन नोंथा आइया नांदो सोरबा आथिमंगलाव होदोंमोन जायगानि लानोसै आं सोर होदोंमोनथाय लोगोफोर होदोंमोन नामा कमेन्ट खालाम दे साइज नुवाखै बेयो साइज नुवाखै होनखायो अ गारिया फैबायानो फरायसालियाव थांनि जों थांगोन दा इसोरनाव आबैमोननाव माने जोंहा आइनि बिखुनजोनि बिब'नि फिसाजो चलो दासो 1 hour later. ओमफ्राय इमान लामायाव भिडिअ लाबाय थायासै जों सफैबायानो ओरै जोंहा आइनि बिब' गिदिर ओमफ्राय ओरै सासेया जोंहा आइनि बिब'आनो ओमफ्राय आरो सासे दंमोन इयो न'आ एसे गोजान नामानो ओंखायनो फैथ'वासै नुवासै आरो इ सासे थांबाय आइनि खाथियाव जिरायनो मोनाबा सुखुवा जि गय सावसुबदोलै इयो सुमाबासो हगारगोननो दिलाय जेबो होनथ'नाङा आरो मानसिखौ नायगासिनो आं आथिङाव जि गिदिर नायलाय बुंबायसो लोगो मोनदिया एटासेयाव फायनाय मोनबा लोगो मोनगोन बाबायानो फायथारा गाज्रिसो जोंहा फाया
मा बाजार मोनलाय गुदुलि बाजार आइजों आं दा हाथायाव सिहाबदो र' बानलु सानलु लानो लाजागोन फ्रेस फ्रेस नायसो ओइलाय मोजां जाबाथ' Ayo, teh gerli kelakan bah. Mistakan lah bantu gede lelai sih. बेखौबो मैगं बायसोदों खैराबारि गुदुलि बाजाराव फैसा नोंनाव गुगोल पेआव दंबा हरथ'सन हा 350 मा ओमफ्राय जोङो मैगं लाबाय सबाय बिमा माबा डाटा मा होनोमोन इखो आं बावगारबाय र' बेनिफ्राय पियास दुन्दिया माबा माबि लासोबो बावगारलायलांबायसो आं ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना लाइक खालामनो दाबाव आरो कमेन्ट खालाम